दागिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। स्टेट बैंक अफ इन्डियाया गामियारि ओनसोलनि 10 दागिरि आइजोफोरनि थाखाय मुद्रा बिथांखिनि सिङाव दाहार हिसाबै रांखान्थियारि हेफाजाब होनो सिगांबोदों। जायफोर 10 दागिरि बिथांमोनहा गाव गावनि आखाइनि हाबा आरो रांखान्थियारि बिथिङाव फोजौखांनो थाखाय रांखान्थियारि हेफाजाबनि गोनांथि जादोंब्ला बिथांमोनहा थाबैनो साखाथियाव थानाय स्टेट बैंक अफ इन्डियानि ब्रान्चफोराव खौरां लानो हागोन। बेनिनो बाहागो महरै दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि कसुगाव हालामनि सराइबिल अमृतपुर गामियाव ओनसोलनि 10 दागिरिफोरखौ लानानै SBI निफ्राय दाहार एबा लन होनायनि सोमोन्दै मोनसे मेल जथुमदों। हाबाफारियाव स्टेट बैंक अफ इन्डिया बङाइगाव रिजननि एसिस्टेन्ट जेनेरेल मेनेजार गुरुफुर हालदारा बाहागो लानानै लन लानो गोसो जानाय आइजोफोरनो बे बिथांखिनि बागै रोखायै फोरमायथिनानै होयो। मख'नाय जायोदि 10 दागिरिफोरनि अनगायैबो गुबुन फालांगि खालामनो गोसो जानाय सुबुंफोराबो लन लानो हागोन होननानै फोरमायथिदों ब्रान्च मेनेजार जेक्सन ब्रह्मआ। जोंनि बे दिनै बेहाय अमृतपुर भिलेजाव फैनायनि आसोल थांखियानो जाहैबाय जों आसलते गोबां बिदिनो लन होयो किन्तु जोंनि आसोल थांखियानो बे गामियारियाव जिथु जाय दङ गामियारियाव थागिरि एसे सिं गामियारियाव बिथोर ओनसोलावहाय जोंनि बेंकल' नङा गुबुन गुबुन बेंकफोराबो सहैस्लाबा दा बेफोरखौनो जों साननानै माने फैदों खबर लालायनानै फैदों दे ओरैबायदि जि दाग्रा दङ बा बेफोरो जि दानो थाखाय माखासे रांनि गोनांथि जायो जेरै दागासिनो दं ओरैनो दं बिनिफ्राय एसे साबसिन खालायबावनो हागोन नामा रांनि हेफाजाब मोनोबा बिदि साननानै जोङो बे दिनैहाय जोङो सारखौ लाबोदों आङो बिनि सिगांबो आङो फैखांबाय बे जायगायाव खेबनै फैखांबाय ओमफ्राय गावसोरजोंनो जों रायलायबाय ओमफ्राय जोंनि स्किमनि बिखय जों खिथाबाय जे ओरैबायदि लायोब्ला एसेबांखिनि थांगोन एसेबांखिनि मागोन ओमफ्राय गावसोरबो गोसो होबाय दा जों मोजां मोनो बाव फैनानै जे बांसिनानो बेहाय माबाखौ लनखौ लानो थाखाय आवगायबोदों आवगायनायजों लोगोसे बिसोरनाव मोनसे सिन्थायाबो दं जे जों मारै सुख'नांगोन बेसेबां दानगोन बेसेबां बे जोंनि थाखाय मोजां आरो मानो होनबा जों ओरैबायदिबो मोनो जाय मानसिया लनखौ लानानै बेफोरखौ बारा सिन्था खालाया लानांगौ लागोन किन्तु बेहाय जों जा नुफैबाय बिसोरनि साननाय हनाय बा बिसोरनि जिथु सुख'नो थाखाय जे गोसो होदों बे जोंनि थाखाय मोजां दा बिसोरनि बिदिखौ नुनानै जों माने जों आरो इयुनावबो जोङो बांसिन होनो दा जेरै सारा बुंदों दसे एसे सिगाङै जों बेखौ थांखिखौ लादों आरो जों दा 50,000नि खोथा बुंदों दा बेनि गेजेरावबो दा बिसोरनि डकुमेन्ट्सफोरखौ जों नायगोन दा बिसोरनि डकुमेन्ट्सआव जुदि सोरनाबा जुदि होथाव जायै दंबा जों बिसोरनो होनो हानाय नङा आरो लना जुदि खायफा आवगाय लानाय दङब्ला गाज्रि दंब्ला आरो दा बे जायगानि अनगायै क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोरावबो होबाय बे जोंनि बे एरियायाव एक्सुवेलि सेकेन्ड टाइम बे दुम बाजार होनाय मोनसे दं बे जायगायाव बेहायबो जों बे सारनि दैदेननायावनो जोङो थांनाय बारावहाय 40 जन माने 40 दागिरिफोरनो होदों आरो ओमफ्राय बिनि अनगायैबो जोङो जेरैहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै जों लन होयो बिसमुरि एरियायावबो जों होबाय बा क'क्राझारनि खाथि खाला फिसा गामि दं जोंना जेरै क'क्राझाराव स्टेट बेंकआ गारि मोनबा दं गसाइगावखौ लानानै आरो 6टा दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों बिदिनो गामि सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयैबो होयो ओमफ्राय नैबे डाइरेक्टलि आरो बे जि दाग्राफोरनो डाइरेक्टलि होनाय जादों आरो बेखिनि लना आरो बे फार्स्ट जों बिदिनो जुदि माबाखौ सुख'नायनि माबाखौ जों मोजां नुयोब्ला जों बिदिनो होलांबाय थागोन आरो लन होनायखौ आरो जायफोर लानो गोसो बिथांमोनखौ खावलायगोन निस्सय खालायगोन जुदि सोरहाबा गोसो दङब्ला गावनि खाथिनि बेंक ब्रान्सआव थांनानै खबर लानो हागोन जे आं ओरैबायदि खामानि मावो जि दानायल' नङा सोरबा मोसौ फिसिनायबाबो बा सोरबा अमा फिसिनायबाबो बा सोरबा दाउ फिसिनो गोसो जादों फार्म खुलिनो बिसोर थांनानै खबरखौ लानो हागोन आरो डाइरेक्टलि जोंनावबो खबर लानो हागोन बा सोरनिबा गेजेरजोंबो खबर लानो हागोन बे आरो আমার স্টেট বেংকৰ পৰা স্টেট বেংক অফ ইণ্ডিয়া আমি ৰিজনেল অফিচ বঙাইগাঁৱৰ পৰা আহিছোঁ এইখিনি এৰিয়া অমৃতপুৰ গাঁও বড়োলেণ্ড এৰিয়াৰ হয় এইখিনি গাঁৱত মই দেখিছোঁ বেছিভাগ মানুহে উইভিঙৰ কাম কৰি পেলাই জীৱন নিৰ্বাহ কৰি আছে বড়ো ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছেছ তেওঁলোকে বনাই আছে কিন্তু তেওঁলোকে আৰ্থিকভাৱে সিমান সচল নহয় তেওঁলোকৰ নিজাববীয়া যিখিনি পইচা সেইখিনি পইচাৰে এতিয়ালৈকে তেওঁলোকে এই সূতা আৰু অন্যান্য বস্তুবিলাক কিনি পেলাই আৰু বস্ত্ৰ বনাই পেলাই বজাৰত বিক্ৰী কৰি আছে খুব ট্ৰেডিশ্যনেল পৰ্যায়তে আছে আমি এইখিনি তেওঁলোকৰ ইমান ধুনীয়া প্ৰডাকশ্যনছ এইখিনি যদি তেওঁলোকে অলপ বহলভাৱে যদি কামখিনি কৰিব পাৰে আৰু বিভিন্ন বজাৰত কোকৰাঝাৰ বঙাইগাঁও গুৱাহাটী
মইতো ভাবিছোঁ ইন নেশ্যনেল মাৰ্কেট ইণ্টাৰনেশ্যনেল মাৰ্কেটতো যদি তেওঁলোকৰ বস্তুখিনি মোকলাই দিব পাৰি সেইখিনি উদ্দেশ্যৰে আজি মই ইয়াতে আহিছিলোঁ তেওঁলোকৰ লগত আমি কথা পাতিলোঁ আমি কিদৰে তেওঁলোকৰ লগত এনগেজ হ'ব পাৰোঁ তেওঁলোকক আমি বেংকৰ ফালৰ পৰা কিভাৱে আৰ্থিক সহযোগ কৰিব পাৰোঁ তেওঁলোকৰ লগত কথা পাতি পেলাই আমি এটা সিদ্ধান্তত উপনীত হৈছোঁ যে প্ৰাথমিকভাৱে তেওঁলোকক আমি আমাৰ যিটো PMMY স্কিম আছে মুদ্ৰা স্কিম সেই মুদ্ৰা স্কিমৰ আণ্ডাৰত তেওঁলোকক 50,000 টকাকৈ আমি আৰ্থিক এটা চেংচন কৰি দিম 3 বছৰৰ কাৰণে সেইখিনি তেওঁলোকে ইউটিলাইজ কৰিব তেওঁলোকৰ বিজনেছত সেইখিনি ইউটিলাইজ কৰি পেলাই মান্থলি যিটো ইনকাম সেই ইনকামটো বাঢ়িব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আৰু তেওঁলোকে যিখিনি তাৰ কিস্তি হ'ব মান্থলি কিস্তিখিনি দি পেলাই তেওঁলোকৰ খুব ভাল এটা এমাউণ্ট তেওঁলোকৰ জীৱিকা নিৰ্বাহৰ কাৰণে থাকি যাব বুলি মই আশা ৰাখিছোঁ আৰু এইখিনি কৰি পেলাই তেওঁলোকক আমি আৰু কথা দিছোঁ যে 3 বছৰৰ যিখিনি আমি টাৰ্ম লৈ পেলাই তেওঁলোকক এই লোনখিনি দিম যিমান সোনকালে পাৰে তেওঁলোকে যদি সেইখিনি ঋণ শোধ কৰি দিয়ে সময়মতে আমি এই 50,000 টকাৰ যিটো লিমিট সেইখিনি লিমিট আকৌ বঢ়াই দিব পাৰিম এইখিনি নেক্সট মাহত আমি নেক্সট টাইমত আমি 1 লাখ 2 লাখ এনেকৈও বঢ়াই দিব পাৰিম বেংক আমি সদায় ৰেডি হৈ আছোঁ সাজু হৈ আছোঁ আমি আমাৰ লগত এনগেজ কৰিবৰ কাৰণে যিটো ফাইনেন্সিয়েল ইনক্লুজন এইখিনি খুব ভিতৰুৱা গাঁও এইবিলাক মানুহ এতিয়ালৈকে বেংকিঙৰ আওতাত অহা নাই মই খবৰ লৈছোঁ কিছুমানৰ অকল বেংক ছেভিংছ একাউণ্টখিনিহে আছে আৰ্থিক কোনো ৰকম সুযোগ সুবিধা এতিয়ালৈকে তেওঁলোকে পোৱা নাই এনেকুৱা অকল এইটো গাঁৱতেই নহয় আমি বিভিন্ন গাঁৱত তেনেকুৱা ফুৰি আছোঁ আজি ইয়াতে উইভিঙৰ কাৰণে আহিছোঁ ৰিচেণ্টলি আমি এটা গাঁৱত গৈছিলোঁ সেইটো গাঁও আছিল পিগাৰী সেই পিগাৰীৰ কাৰণেও আমি তেওঁলোকক সেই আৰ্থিকভাৱে লোন চেংচন কৰি আছোঁ